मा नाम्बार नोंसिनालाय नोंना गंगा ओमफ्राय नोंना रकेट रुहित आदसा ओमफ्य नोंनालाय नोंना दानसोरां ओमफ्राय बे उदै खुरनाय नालाय बे उदै खुरनाय ना प्रकाश ओमफ्राय नोंना दासो नायसनदां बे मा जायो मोखाङा मा जायो मोखाङा हिनजावलै बेना मा नाम मोनलाय दानसोरां मेंब्रां खोनालाय आय हिटलै मानसिया वाव मा क्लासाव फरायो नोंसोरो मा क्लासाव साथाम LKG दे बरियालै मोजां फरायदे मालाबा बेरायफैगोन आं साथामबो डेक्सआवनो फरायो दे मोजां फराय दे मोजां फराय मालाबा फैगोन आं दे